दिनै अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 47 बोसोरसालिया जथुमा बे जथुमाखौ अरां दख'रानि सिङाव थानाय फुगदल गामिनि बानजायनायाव दिनै जागासिनो दङ। बे जथुमानि थान्दै मेलनि गेजेरजों जोङो 2018 मायथाइ आरो 2019 मायथाइनि बिबान बोथोरखौ सिमफायनानै मोनसे गोदान मावफुं जथुम दानाय जायो। बे मावफुं आफादा जादों 2020 निफ्राय 2021 मायथाइनि थाखाय। नैबे मायथाइनि मावफुं आफादनि आफादगिरिया जादों मानगोनां मुस्रि महेश मोसाहारि आरो गाहाय नेहाथारा जादों मनिन्द्र दैमारि। दिनै नैबे 47 बोसोरसालिया जथुमानि मावफुं थान्दै मेलनि गेजेरजों माखासे थांखिफोर जों दिखांना लानाय जादों। बे थांखिफोरा गाहायै जादों जोंनि ओनसोलाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय सोलोंथाइनि बिथिङाव गोबां हाबाफारि मावनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदियै जे मिशन कुवालिटि एडुकेसन बे थांखिखौ नोजोर बोनानै जोङो गोख्रोङै खामानि मावनो थाखाय जों थांखि लादों। आरो बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि एबा बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनायाव जायफोर बड'लेण्ड मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो मार्टियार्स फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जोङो होनो थाखाय मोनसे थांखि दिखांना लानाय जादों। बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि ओनसोलनि जायफोर सेंग्रा सिख्ला बिथांमोना जाहाथे गेलेमु आयदायावबो जौगाखांनानै गावनि जिउ राहा दानो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बे मार्टियार्स फुटबल टुर्नामेन्ट बेनि थांखिखौ जों दिखांना लानाय जादों। आरो बेनि उनाव जोङो ओनसोलनि माखासे समाजनि मोजां खामानि मावनो जेरै हारिमु जौगानाय आरो थुनलाइ जौगानाय बेफोरबायदि गोबां खामानिखौ मावफुंनो थाखायबो जोङो थांखि हिसाबै दिखांना लानाय जादों। बेफोर जोंनि दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों दिखांना लाजानाय थांखिफोरखौ जोङो साक्सेस खालामनोबा जोंनो दिनै जोंनि ओनसोलनि एबा दुलाराय बर' माहारिफोरा बयबो लोब ओंखारबोनानै जोंनि जे गोथार थांखि लानाय बेफोराव जाहाथे बयबो हेफाजाब होगोन आं बेखौ अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिम गुरै खावलायहरनाय थादों। दिनै जोङो गिबि थान्दै मेल बे थान्दै मेलाव बेखेवगिरि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कर्नेलियास दैमारि बिथां सारा जोंनि थान्दै मेलखौ बेखेवनानै होफैयो। आरो बिनि उनाव जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव बेखेवगिरि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मानगोनां आनन्द दैमारि सार बिथाङा दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैयो। आरो बे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां जयन्त बसुमतारि सार बिथाङा गाहाय आलासि महरै दिनैनि नैबे गेवलां मेलनि जथुमायाव बाहागो लाफैयो।